नै जोंनिया मा होनो बिदुतखौ लोगो मोनदो जों ओमफ्राय दा सिख्लाफोर नायबाय दङ बिदुतआ जोंनिया जों दा बासिबाय दङ सोर सासे सिख्लाखौ प्रप'ज खालामथावथाव नै बिदुतआ Hello everyone, welcome back to my YouTube channel guys. नोंथांमोननि सिगाङाव माने दिनै माने मार गोबावनि उनाव आरोना guys. I'm sorry guys. दिनै सरस्वती फुजानि थाखाय माने मोनसे भिडिअ बानायनो नागिरदो. सरस्वती फुजा बरमा कलेज guys. जों दा गासैबो लोगोफोरा दङ होननानै रेडि आरोना guys. ओमफ्राय थांसै बरायखौ खुलुमना लानोसै. ओमफ्राय देखायनोसै आरोना जोंनि बरमा कलेजनि सरस्वती फुजा सेलेब्रेसन माब्रै जादों माब्रै खालामदों ना दिनै मार सिख्ला नुगोन आरोना कलेजाव गाइस नायनो हागोन ए बय मा खबर नोंथां मोजांबा मार गोबावनि उनाव माथो ए बा सिख्लाफोर नायनो थांगोन होनबा ना सिख्लाफोर नायनो थांगोन होनबा ना खासे बतायगोन नामा ओ बा दे होननानै गाइस जोंखिया थांसै आरोना गाइस भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नायलां गाइस आरो ओइ गाफ्रोंखौ नेगासिनो नामा गाफ्रोंखौ नेगासिनो बिजुनिया फैयाखैमोन हा बिजुनिया खुलुमनो नागिरदों आरोना खुलुमनानै एसे माने गिदिंनि आरो बेरायनोसै खुलुमनायदो गाइस माने दा जों दा खुलुमना लानोसै आरोना गाइस खुलुमखांबाय आरोना गाइस फाइनालि तो गाइस बेयाव जोङो साजायना लानोसै बरमा कलेजनि केन्टिन नैजाखि मार्जिक दं बिजु दं नोजोर दं शिबा दं बिदिन्था दं ओमफ्राय लोगोसे आं दं नै केन्टिना जोंना ओमफ्राय जों एसे साहा लोंना लानोसै आरोना गाइस ओंखामाथ' 3थासो जागोन बेसा मोनदों आरोना ओंखामबो होनाय जागोन जोंना निरामिस होगोन ओंखाम थ' एसे लेट बारा दा दे दा मा खबर मोजां दा जोंनिया माइनाव थिखांसै माइनाव थिखांसै आरोना जोंहा बिमा सरस्वती माखौ फुजा खालामनाया हुम जय्ग होनाया जोब्बाय दा बेखौबो फोजोबनोसै ना दा बेवहायनो गासैबो फरायसाफोरा जथुमलायबाय आरो दसे उनाव जोंहा प्रसाद राननाय जागोन ओमफ्राय ओंखामबो जागोन न' उनाव ओंखाम जागोन एसे लेट जाबाय दां एसे लेट जाबाय जानाया दे जेबो नङा बेनफोर फैनायाबो एसे लेट जाबायना लेट जालांबाय दे होमबालाय ना थुलुंगा दा फंनैसो सरस्वती फुजानि फंनैसो बुंनो खावलायबाय माने माब्रै मा सोलिखो बोरै सेलिब्रेसना बोरै जाखो दा माइनाव थांगोन नामा दसे बरमा कलेजआ दिनै गोथार बे सरस्वती बिमानि गोथार बे सानाव दिनै गोथारै सरस्वती बिमाजों लोगोसे जोंनि बरमा फरायसालिमायाव थाखानाय जोंनि बे गोथार बाथौ दङ जिहेतु बरमा फरायसालिमानि सिथ्लायाव बे बाथौआवबो जोङो बोसोरफ्रोमबो जोङो सरस्वतीजों लोगोसे फालिबाय थायो बे बाथौनि गोथार सान फैयोब्ला जों फालियो दाखालिबो जोङो गोथार मंगलबार सानखौ फालिदों बाथौ फुजा दिनै सरस्वतीया गुबुन फारसेथिं दङ बाथौआ गुबुन फारसेथिं दङ जों मोननैखौबो समानै खालामलांफायो दा बेयाव जोंहा बिराद गोग्गाथाव बाथ्रा जे जोंना फरायसुलिफोरा बयबो लैहोर फैनानै दिनैनि हाबाफारिफोरखौ जाफुंहोदों दा गोथार बाथौ बे मन्दपावबो जोङो फोरबो बावबाय फुजा होबाय नै दा जोंहा फैबाय
माइनाव थिखांनाय जोंहा सिगांनिफ्रायनो माइनाव थिखांनायाबो लाबोखाबाय थादों जा बड' एस'सियेसना बर्मा कलेज बड' स्टुडेन्ट एस'सियेसना ओंखायनो दा जोङो माइनाव दिखांनो लाहार फाहार खालामगासिनो ओमफ्राय प्रखादखौबो होनो जासिगोन आरोना जेनेबा बेनि उनाव जोंहा फोरबो जोबनायनि उनाव बावथाय मुवा गासैखौबो राननानै ओमफ्राय ओंखामबो होगोन नामा ओंखामबो खालामदो ओंखामबो खालामदों ना एसे लेट जाबाय दां ना ओंखाम जानाया एसे लेट जाबाय जानाया एसे फुजाफोरा टाइम थायोना खालामो बाथुर लानो दासो आरोना नै जोंना माने प्रखाद जादों आरोना नै प्रखाद जादों माने इनि उनाव ओंखाम आरोना गाइस इनि उनाव ओंखाम दासो माने एसे लेट जाबाय आरोना प्रखाद जानाया थ' जेबो नङा इनि सुजों ओंखाम जाबाय दङ गाइस थ' जोंहा लोगो दङ बेयाव ओंखाम जानायनि भिर नाय गाइस उपाय गैया ओरैबायसा भिर माने जाखांनोनो थाङाखै जाखांनायानो जायाखै किया तो गाइस जोङो ओंखाम जानो जबाय आरोना नै बहुत मानसि भिर माने मानसि बहुत भिर उपाय गैया जबाय आरोना जानो नङा होमबा ओइ जो जानोसै होमबा ना दे भाई रुम दा বা এতিয়া আহে যে ইমান দেৰি হ'ল মানে অলপ দেৰি হৈ গ'ল বহুত কাম আছিলে মানে কাম আছিল ন এতিয়া আকৌ প্ৰগ্ৰাম আছে নলবাৰীত প্ৰগ্ৰাম আছে প্ৰগ্ৰামত যায় গান চান শুনি বাকী আহি কেনেকুৱা লাগিল ভাল লাগিল খুব ভাল লাগিল যোৱাবাৰো আহিছিলোঁ সময় থাকিবলৈ গৈছোঁ আকৌ আজি আহিলোঁ বহুত ভাল লাগিল না খুব ভাল এনেকুৱা আমি তেনেকুৱা নাপাওঁতো সেইকাৰণে আহি ভাল লাগিল আৰু এতিয়া মোৰ এতিয়া প্ৰগ্ৰাম আছে আৰু মই নলবাৰীত যাম প্ৰগ্ৰামত গৈ পেলাই আকৌ ঘৰত ৰিটাৰ্ণ হ'ম আৰু তেতিয়া অলপমান মানে খালী হ'ল আৰু মানে তেতিয়া 12টামান মাজত বহুত মানুহ আছিলে আৰু ন এতিয়া অলপ খালী লাগিলে যিয়ে নহওক বাৰু ভাল লাগিল जै आफा बोराइ बाथौ मोजां नांबाय आरो ना तो गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो माने फोजोबनोसै माने होनबा नै गैला सब खालि जाजोब्बाय नै गैला ओमफ्राय जोंना आरो खामानि दङ खायसे बे खामानिखिनिखौ मावसिगोन मावनानै ओमफ्राय दसेयावनो थांसिगोन आरो ना तो दिनैनि भिडिअखौ गाइस बेयावनो दोनबाय ओमफ्राय जायफोर साबस्क्राइब खालामोबा गोदान भिउवार्सफोर नायबाय दङबा गाइस साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननिसिम गेजेर गेजेर बिदिनो आङो हानायमानि भिडिअ लाबोनो नाजागोन तो गाइस माने आङो बहुत दिन नङा माने बहुत माने 4 month 6 month जाबाय भिडिअ लाबोनो हायाखै मानो होनबा एसे खामानियाव बिजि दंथ'योमोन गाइस हाथ'वाखैमोन नोंथांमोननि सेराव माने भिडिअ लाबोनो हाथ'वाखैमोन तो निमाहा होबानो जाबाय तो गाइस दिनै भिडिअखौ होमबा बेयावनो दोननोसै गाइस भिडिअखौ मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय तो बाय बाय